खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बनस'नि माखासेया गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड दाबिनायाव मुखुब आरो गुबुन फारसेथिं बनस'नि माखासेया राजखान्थिनि माला गाननायाव मुखुब जादों आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगांसो बनजित मन्जिलनि मोनसे हानजाया थामहिनबा बनस'नि माखासे दैदेनगिरिफ्रा आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव गोदान दिल्लीयाव नो बड'लेण्ड नो रेस्ट We want justice लोगोसे गोबां स्ल'गाननि गेजेरजों गोदान दिल्लीयाव हरना हैनायखौ नोंथांमोना रोखा नुखाबाय नाथाय साननैसो उनावनो थामहिनबा साननैसोनि उनावनो बनस'नि सा 20 दैदेनगिरिफोरा 20निबो बांसिन बनस'नि दैदेनगिरिफोरा बनस' नागारनानै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकार बिटिआर सरकारा ओनसोलनि जौगानाय बिटिआरनि जौगानाय लाइमोनफोरनि जौगानायखौ एबा जौगानायखौ मोजां मोननानै बनस'नि सा 20 दैदेनगिरिफोरा बनस' नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बनजित मन्जिल बिथांनि दैदेननाय बनस'नि दैदेनगिरि माखासे दैदेनगिरिफ्रा थांनाय साननैसो सिगांसो गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव गोबां स्ल'गाननि गेजेरजों बाथ्रा बुंहैनानै बड'लेण्ड दाबि हैदोंमोन आरो दासिमबो बनस'नि गोबां दैदेनगिरिफ्रा हादरनि दैदेनगिरिफोरखौ गोदान रायजो आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव लोगो हमनानै बाथ्रा सावरायगासिनो दं नाथाय गुबुन फारसेथिं बिटिआरनि माखासे बनस'आव दा बिटिआरआव थालांनाय माखासे बनस'नि दैदेनगिरिफोरा बनस' नागारनानै सा 20 बनस'नि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों जेराव नोंथांमोना रोखा रोखा नुदों दिल्लीयाव गोबां बनस'नि दैदेनगिरिफोरा नो बड'लेण्ड नो रेस्ट वी वान्ट जास्टिस बनस' लं लिभ बायदि बायदि स्ल'गाननि गेजेरजों गोदान दिल्लीयाव आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव स्ल'गानजों गोमखां होनाय बाथ्राखौ एबा खौरांखौ नोंथांमोना नुखाबाय नाथाय बे समाव बनस'नि माखासेया बड'लेण्ड दाबिदों आरो गुबुन फारसेथिं बनस'नि सा 20 दैदेनगिरिफ्रा बनस' नागारनानै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। थारैनो बे समाव मोनसे सोंथि सिखारदों बनस' थामहिनबा बनजित मन्जिल बिथांनि दैदेननाय बनस' आफादा माबे लामाजों माबे थांखिजों बनस'खौ जोनोम होनाय जादोंमोन एबा दानाय जादोंमोन नाथाय आथिखालाव गोबां बनस'नि दैदेनगिरिफ्रा बनस'खौ नागारनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जागासिनो दं। थारैनो बनस'आ एबा आथिखालनि जा आफादगिरि बनस'नि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा बनस'खौ नांगौ बायदि दैदेननो हायाखै नामा माबेबा राजखान्थिनि दैदेननायजोंसो सोलियो नामा बनस' आफादा मोनसे बियो गिदिर सोंथि बेफोर मोनफ्रोमबो बाथ्रानि फिननायखौ एबा सोंथिनि फिननायखौ फैबाय थानाय समाव बनस'आ माबायदि फिननाय होयो बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन।